बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो सोंनाय बिदां 3.3 खौ जागायनो आखायाव लादों। थांनाय थाखोआव जोङो सोंनाय बिदां 3.2 खौ फोजोबखाबायमोन। जुदि सिगांनि थाखोफोरखौ नायाखैब्लाथाय बैफोर थाखोफोरनि लिंकखौ आङो नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव होना दोनदों। डेसक्रिपसनाव थांनानै बेफोर लिंकफोरजों आगोलनि थाखोफोरखौ नायनो हागोन। दा आङो नैबे थाखोखौ जागायलांसै। बेयाव दोननाय गाहायनि हांखारि समानथाय जराफोरखौ फज'स्लायनाय आदबजों मावफुंथाय दिहुन। मावफुंथाय दिहुन माने मा? इयाव जिखिनि सोलायस्लु दङ सोलायस्लुफोरनि मान दिहुननांगौ। दा इयाव हांखारि समानथाय जरा होदों x + y = 14 मोनसे समानथाय आरो x - y = 14 मोनसे समानथाय। इ मोननैखौ जोङो माजों मावफुंनांगौ? आदबा मा आदब? फज'स्लायनाय आदब। फज'स्लायनाय आदबखौ माबोरै खालामो जों बेयाव मिन्थिलांगोन। दा इयाव मा होनाय दं आं लिरना लाग्रोनि। होनाय दं x + y = 14 दं ना। दा जोंना फज'स्लायनाय आदबाव बानायब्लाथाय ओरैबायदि जे जाय समानथाय होदो नैखौ आङो जेनेबा से खालामबाय आरो ना, आरो मोनसेखौ 2 खालामनि। मा दं? x - y = 4 दङ, बेखौ 2 खालामबाय। फज'स्लायनाय आदबनि थाखाय मा खालामनांगौ जोङो? 1 नङाबा 2 निफ्राय ओरैबायदि साजायनांगौ जेराव माने x नि जायगायाव जों माबा मोनसे फज'नो हानाय खालामनांगौ, बा y नि जायगायाव माबा मोनसे फज'नो हानाय खालामनांगौ आरो। ओमफ्राय बै मानखौ आरो नैबे 2 आव फज'ना होबानो जोंहा x बा y नि माना ओंखारलाङो आरो। दा होमबाथाय हमना ला नैबे 1 निफ्राय आं लाबबाय आरो। स' 1 implies 1 निफ्राय आं लाबबाय। मा दं 1 आव? x + y = 14 दं। दा इयाव आं मा खालामनो हागोन? x नङाबा y जायखिजाया मोनसे लाखिनो हागोन आरो। x नङाबा y। हमना ला आं y खौ लाखिनो हाबाय। y खौ लाखिनो हाबाथाय मा जागोन? नै प्लास x आ जों थांबा माइनास x जागोन ना? आगदाखै दंखायो 14 प्लास x आ जों थांबा माइनास x जाबाय। थामहिनबा y नि जायगायाव आं मा फज'नो हानाय जाबाय? 14 - x फज'नो हानाय जाबाय। बेखौ आङो नाम्बार मोनसे खालामनो दोनबाय, 3 नाम्बार होना। दा आङो नैबे 3 नाम्बाराव जे y = 14 - x बेखौ नैबे 2 आव फज'नो हागोन y नि जायगायाव। आरो होबाय आं। आरो एबार बबेयाव फज'गोन आं? 2 आव फज'गोन। 2 implies 2 आव मा दं? x - y = 4 दं। अब्लाथाय बेयाव x आथ' x थाबाय माइनास y। y नि जायगायाव मा हायो जोङो? y नि जायगायाव जों होनो हायो 14 - x होनो हायो 3 नि बायदिब्ला। बेनिखायनो y नि जायगायाव मा लिरगोन जों? 14 - x फज'नो हागोन। नैबे y नि जायगायाव ब्रेकेट होबानो जाबाय। मा होनांगौ? 14 - x 14 - x। y नि जायगायाव 14 - x होबाय, माइनास थाबाय, इकुवेलखौ लिर। ओमफ्राय नैबे 4 खौ लिर। बेयावनो आं जाय लिरना दोन। बबेनिफ्राय लाबोदो जों y नि मानखौ? नै 3 नाम्बार समानथायनिफ्राय। बेयाव लिरना दोन 3 खौ बाहायना। 3 खौ बाहायना। अब्लानिया जोङो बेयाव मा खालामसै? माखौ सेफायना होनोसै जोङो दानिया। बेनि जिथु ब्रेकेटखौ जोङो सेफायना होगोन। सेफायना होबा मा जागोन? x थाबाय, माइनास 14 थाबाय, माइनास इन्टु माइनास प्लास जाबाय, ओमफ्राय x = नैबे 4 थाबाय। अब्लानिया एबार जों मा खालामनांगौ? इयाव x खौ फारसेथिं लाखिना x नि मान दिहुननो हागोन जों दानिया। ओरैहाय x दाजाबबा मा जागोन? x मोनसे मोनसे मोननै x मोनसे x दाजाबबा बेसे? 2 जाबाय। ओमफ्राय माइनास 14 थाबाय। = ओजा मा दं? 4 दं। एबार 2x खौ लाखिना हो। 4 आथ' ओजा दंखायोनो, माइनास 14 आ जों थांबा प्लास 14 जाहैगोन। अब्लाथाय 2x दङ, 4 + 14 बेसे? 18 जाहैबाय। एबार जोङो इयाव x खौ लाखिना होलायगोन। x खौ लाखिना होबा मा खालामगोन? x जो थानाय 2 आ आगदानि 18 खौ रानहैगोन। रानबाय। अब्ला x नि माना 2 जो 18 खौ रानबा बेसे मोनो? 9 मोनो। 2 जो 18 खौ रानबाथाय बेसे? 9 मोनो। अब्ला x नि माना बेसे जाबाय? 9 जाहैबाय। होमबा x नि मानखौ जों मोनबाय। दानिया जों x नि मानखौ बबाव फज'गोन? बेयाव जे 3 नाम्बार समानथाय दंमोन ना, 3 नाम्बार समानथायाव फज'नो हागोन आरो। दानिया जोङो 3 नाम्बार समानथायाव x नि मानखौ फज'नो हागोन। बेयाव 3 इमप्लाइस खालामना होबाय आं। 3 इमप्लाइस। नैबे 3 नाम्बार समानथायाव फज'ना होबाय आं। 3 नाम्बार समानथायाव जोंहा दंमोन y = 14 - x।
अब्लाथाय इयाव 14 थाबाय माइनास x आ बेसे 9 अब्लाथाय बेसे जाखो 40 माइनास 9 बेसे 5 अब्लाथाय जोंहा x आरो y नि मान खालामबाय बेनिखायनो x इक्वल्स टु बेसे 9 आरो y आ बेसे y आ 5 y इक्वल्स टु 5 अब्लाथाय जोंना x आरो y मोननैनिबो मान ओंखारबाय नालाय जोंना मावफुंथाय दिहुनजाबाय आरो बेयो बेबो मा आदबमोन इयो फज'स्लायनाय आदब बेनिखायनो जोंना नैबे फज'स्लायनाय आदबजों जोङो x आरो y नि मान दिहुनबाय रमान नाम्बार 1 निया जोब्बाय नेक्स्ट रमान नाम्बार 2 माबायदि सोंथि दं बेखौ नायगोन जों नेक्स्ट जोङो रमान नाम्बार 2 खौ लाबाय इयाव s माइनास t इज इक्वल्स टु 3 ओमफ्राय s बाय 3 प्लास t बाय 2 इज इक्वल्स टु 6 एबारनिया सोलायस्ल' मा दं s आरो t दं अब्लाथाय जों लिरग्रोबाय होनाय दं होननानै जोंनो मा होदो बेखौ जोङो नायग्रोबाय होनाय दं s माइनास t इज इक्वल्स टु 3 दं बेखौ से नाम्बार समानथाय खालामबाय आरो मोनसेया जाहैबाय s बाय 3 प्लास t बाय 2 इज इक्वल्स टु 6 बे जाबाय 2 नाम्बार दा जों बेयाव मा खालामनांगौ जिहेतु जोंना फज'स्लायनाय आदब नालाय दा इयाव आरो मावफुंथाय दिहुननाय लोगो लोगो सोलायस्ल'आ s आरो t दं नालाय s आरो t थानायखाय s आरो t नि मान दिहुननांगौ दा जोंना फज'स्लायनाय आदबबाथाय मा खालामनांगौ सेनिफ्राय s नङाबा t बेखौ लाखिनानै s नङाबा t नि जायगायाव माबा मोनसे फज'नो हानाय खालामनांगौ आरो दा सेयाव मा दं इयाव दं s माइनास t इज इक्वल्स टु 3 दं दा इयाव जों s नङाबा t जायखिजाया मोनसे लाखिनांगौ जेनेबा आं s खौनो लाखिबाय s लाखिबा मा जागोन ओजा आगदाखै 3 दंखायो माइनास t आ जों थांबा प्लास t जाहैबाय अब्ला जों s नि जायगायाव मा फज'नो हानाय जाबाय 3 प्लास t फज'नो हानाय जाबाय आरो बे जेनेबा रमान नाम्बार 3 जाना थाबाय अब्लाथाय दा s नि मानखौ जोङो नैबे सेयाव फज'नो हागोन सरि जों सेनिफ्राय नैबे 3 खौ लाबाय नालाय एबार नैबे s नि मानखौ नै 2 आवसो फज'नांगोन 2 सेखौथ' बाहायखाबाय एबार 2 खौ रमान नाम्बार 2 आरो रमान नाम्बार 2 निफ्राय माने 2 इमप्लाइज मा दं इयाव s बाय 3 प्लास t बाय 2 दं s इक्वल्स टु मा दं 6 दं नै दा s नि जायगायाव जों मा फज'नो हायो s नि जायगायाव जोङो 3 प्लास t फज'नो हायो s नि जायगायाव 3 प्लास t फज'बाय नैबे 3 थाबाय गायाव प्लास नैबे t बाय 2 आ थाबाय s इक्वल्स टु 6 जों इयाव मा बाहायदो 3 निफ्राय s नि जायगायाव मा बाहायना होदो जों 3 प्लास t बाहायना होदो नै s नि जायगायाव 3 प्लास t बेखायनो 3 निफ्राय बाहायदो नालाय 3 खौ बाहायना होना लिरना दोन 3 खौ बाहायना अब्ला जोंहा मा थाबाय नैजा आगसिथिं जोङो एलसिएम लानो हागौ 3 आरो 2 नि एलसिएम लाबाथाय बेसे 6 एबार जों नैबे इ मोनसे बोखावखोन्दोआव गायाव मा दं 3 दं नैबे 3 जो 6 गोरान 3 जो 6 रानबा बेसे 2 एबार 2 जो 3 प्लास t आ सानजाब जागोन 2 इनटु गोजौआव मा दंमोन 3 प्लास t 3 जो 6 खौ रानदो एलसिएमखौ 2 मोनदो 2 सानजाब 3 प्लास t 2 सानजाब 3 प्लास t नै गेजेराव प्लास दं थाबाय 2 जो 6 रानबाथाय बेसे 3 इनटु t 3t इज इक्वल्स टु ओजा 6 दं दा जों इखौ सेफायलांबाय थाबाथाय t नि मान मोनसिगोन आरो जोङो लाबाय गाहायाव मा दङ गाहायाव 6 दंखायो इक्वल्स टु ओजाबो 6 दंखायो नैयो 2 इनटु 3 6 प्लास 2 इनटु t 2t प्लास थाबाय ओमफ्राय 3t थालायबाय 6 इक्वल्स टु ओजा 6 थाबाय प्लास मोननै t आरो मोनथाम t बेसे जाखो मोनबा t जाबाय एबार जों खेंस्लाय सानजाबनांगोन इनि गेजेराव जेबो गैया माने 1 दं 1 जो 6 प्लास 5t 6 प्लास 5t आनो जागोन आरो जोंहा 6 इनटु 6 बेसे 36 जागोन आरो अब्लाथाय नैबे 5t आ थाबाय ओजा 6 आ जों थांबा 36 माइनास मा जागोन 6 आ जों थांबाथाय माइनास 6 जाहैबाय 5t खौ लाखिना होबाय इकुवेला थाबाय ओजा 36 दंखायो प्लास 6 आ जों थांनायखाय माइनास 6 जाहैबाय अब्लानिया जोङो एबार 5t खौ लाखिबाय ओजा 36 निफ्राय 6 थांबा बेसे 30 आच्छा आं नै मोनसे 3 नाम्बारनि खियाव लिरना दोनथ'दो s इक्वल्स टु मामोन 3 प्लास t मोन आरो बेखौ आं इयाव लिरना दोनथ'बाय 3 नाम्बार समानथायखौ लिरना दोनथ'बाय आं नांगोन दा अब्लानिया जोंना 5t थाबाय 36 निफ्राय 6 थांबाथाय 30 t खौ लाखिनाबा मा जागोन ओजा 30 खौ 5 आ रानहैबाय t आ बेसे जाखो 5 जो 30 रानबा बेसे 6 5 जो 30 खौ रानबा बेसे 6 थामहिनबा t आ 6 जाबाय दानिया
जों मा खालामगोन t नि मानखौ 3 नाम्बार समानथायाव फज'नानै होगोन 3 नाम्बार समानथाया मामोन नै s = 3 + t दानिया 3 नाम्बार समानथाय मा दंमोन 3 नाम्बार समानथायाव s = 3 + t अब्लाथाय s = 3 थाबाय प्लास t आ बेसे t आ 6 अब्लाथाय s नि माना बेसे जाखो s नि माना 3 + 6 बेसे 9 होमबाथाय जोंहा फिननाय ओंखारबाय बेनिखायनो s = बेसे ओंखारखो s आ 9 ओंखारबाय t = बेसे ओंखारखो t आ ओंखारदो 6 अब्लाथाय नै s आरो t मोननैनिबो मान ओंखारबाय स' जोंना रमान नाम्बार 2 आबो मावफुंजाबाय इनि मावफुंथाय दिहुनबाय जों नेक्स्ट जोङो रमान नाम्बार 3 आव माबायदि सोंथि दं बेखौ नायलायनि नेक्स्ट जोङो रमान नाम्बार 3 आव मा सोंथि दं बेखौ लालायबाय रमान नाम्बार 3 आव जोंनो मा होनाय दं हांखोआरि समानथाय जराया जों बेखौ लिरखानि इयाव दं जोंना 3x - y = 3 बे से आरो मोनसे जाहैबाय 9x - 3y = 9 2 नाम्बार समानथाय अब्लानिया जों मा खालामनि नैबे सेनिफ्राय जेहेतु फजलायनाय आदब नालाय जों सेनिफ्राय x नङाबा y खौ फज'नानै खालामो जों बेयाव होबाय मा दं इयाव 3x - y = 3 दं आरो अब्लाथाय जों बेयाव y बा x जायखिजाया मोनसेयाव फज'नानै खालामनो आरो 3x खौ लाखिबाय ओइ जे +3 जों लाबा -3 जाबाय -y आखि थांबा +y जाबाय एबार उल्थायनानै हो उल्थायनाबा y आ ओजों आगसिखै थाबाय 3x - 3 आ ओजोंहा आगदाखै थांबाय इखौ 3 नाम्बार समानथाय खालामथ'बाय जों एबार दा 3 नाम्बार समानथायाव जि y नि मानखौ जोङो 3x - 3 होनो हानाय जाबाय बेखौ नैबे 2 आव फज'ना होनि आरो 2 निफ्राय 2 आव मा दं 9x - 3y दं 9x - 3y = 9 दं अब्लाथाय जों y नि मानखौ फज'ना होगोन 9x थाबाय माइनास 3 थाबाय y आव मा होनो हायो जों 3x - 3 होनो हायो 3x - 3 होनो हागौ ओमफ्राय इकुवेल थाबाय नैजा 9 थाबाय अब्लाथाय जों इयाव माखौ बाहायदो नैबे 3खौ बाहायना होनना लिरना दोन 3खौ बाहायना अब्लाथाय दा जों मा खालामसै 9x - ब्रेकेट सेफायना होबा 3 × 3 9 ओमफ्राय x माइनास × माइनास प्लास ओमफ्राय 3 × 3 = 9 एजा 9 थाबाय नै एबार दा जोङो हानायखिनिखौ दानगोन इयाव दाननो हायो मा नैबे x थाबाय 9x + 9x - 9x ओजाबो आरो +9 ओजा +9 अब्लाथाय मा जेबो समानथायानो थाहैला माने गासै मोनसेबो एख' समानथायानो थाहैला xबो थाला बा माबा मोनसे अनजिमाबो थाला अब्लालाय जों बोरै x नि मान मोनबावगोन इ मा बुजायखो जेराव माने मोनसे समानथायानो थाहैला अब्लाथाय मोनसे समानथाया थाहैयाब्लाथाय मा लिरनांगौ जोङो दा इयाव जाय मोननै जोंना हांखोआरि समानथाय जरा दंमोन ना बै हांखोआरि समानथाय जराया माने जोबनो गैयै गोबां मावफुंथायफोर दं आरो बेनिखायनो बेफोरबायदि कन्डिशना जाहैदों आरो बेखौ जों लिरनांगोन ओरैबायदि बेयाव जेबो मा थाहैबाय समानथाय थाहैयासै जेबो समानथायानो थाहैयासै गासै दानजाजोब्बाय नै आगसि आगदा बेनिखायनो मा जाहैबाय बेनिखायनो हांखोआरि समानथाय जरा हा जोबनाय गैयै बा जोबनो गैयै गोबां मावफुंथायफोर दं गोबां मावफुंथायफोर दं बे आरो माने बेया जोबनो गैयै गोबां मावफुंथायफोर दं बेखौ लिरना होबाय ओमफ्राय इयाव जेबो माने x आरो y नि जेबो मान दिहुनना होलायनो गोनां गैला मानो होनबा इया जोबनो गैयै गोबां मावफुंथाय दं जोङो गोबां दिहुननो हायो बेनिखायनो जोङो फिननायखौ बिदि लिरना दोननांबाय आरो बेखौ एबार नेक्स्टआव जोङो रमान नाम्बार 4 आ माबायदि दङ बेखौ नायलायनि जों सोंथिखौ नायनि एबार जोङो रमान नाम्बार 4 नि सोंथिखौ लाबाय बेयाव होदो मा होनाय दं लिरना लांखानि होनाय दं जोंनो मा होदो 0.2x + 0.3y = 1.3 बेखौ चेक खालामथ'बाय
आरो नेक्स्टयाव दङ 0.4 x plus 0.5 y is equals to 2.3 बे जाबाय 2 नाम्बार समानथाय दा जों मा खालामगोन नैयाव 1 खौ इमप्लाइज खालामगोन नै 1 इमप्लाइज खालामनानै 1 निफ्राय x नङाबा y नि जायगायाव माबा मोनसे फज'नानै जों खालामना लागोन हमना लाबाय नैयाव 0.2x मा दङ प्लास 0.3y दं इक्वल्स टु 1.3 दं नैबे से नाम्बार समानथाय बेखौ लिरना लाबाय जेनेबा x खौ लाखिबाय दे मा फैगोन x खौ लाखिबा 0.2x खौ लाखिना हो ओजाथ' 1.3 दंखायोनो प्लास आ जों थांबा माइनास 0.3y एबार जों मा खालामलायगोन इयाव x खौ लाखिना होगोन x लाखिना होबा मा जागोन नैबे 0.2 बे रानहैगोन x जो जाय सानजाबना दंमोन 0.2 रानहैबाय ओजा थानायखौ मा दं इयाव 1.3 माइनास 0.3y बेखौ ओमफ्राय इखौ जों 3 नाम्बार समानथाय खालामना दोनबाय अब्लानिया दा x नि मानखौ जोङो अबेयाव फज'गोन नैबे 2 नाम्बार समानथायाव फज'ना होगोन आरो अब्लाथाय जों इयावनो आरो होननानै लाबाय आरो 2 इमप्लाइज 2 आव दं जोंना मा 0.4x प्लास मा दङ 0.5y इज इक्वल्स टु मा दङ 2.3 बेखिनिया दं अब्लाथाय दा 3 नाम्बार समानथायनिफ्राय x नि मानखौ जोङो फज'नानै होलांनि मा फैयो नायनि जों 0.4 थाबाय 0.4 थाबाय ओमफ्राय x नि जायगायाव जों ब्रेकेट होनानै फज'नानै x नि जायगायाव मा दं नै x नि जायगायाव 3 आव नायनो थांबाथाय 1.3 माइनास 0.3y डिवाइडेड बाय मा दं 0.2 दं 0.2 दं ओमफ्राय नैबे मा थाबाय प्लास थालायबाय ओमफ्राय 0.5y आ थाबाय ओजा मा थाखो 2.3 थालायबाय होमबानिया दा जों एबार मा खालामसै नैबेखौ 0.2 जो 0.4 खौ जों रानहरनि रानबा बेसे मोनो साइडआव खन्थिना होदों 0.4 खौ 0.2 आ रानबा 0.4 ना बेखौ रानगोन सोर 0.2 आ दशमिकनि फ्रि खालामना ला दशमिक जुदि बारहोयोबा मा जागोन 4 आ जा आगदानिफ्राय मोनसे फैनांगौ नैबे 0 जो 4 आ फैबाय ओमफ्राय गोजौना मोनसे दशमिकनि आगदानिफ्राय मोनसे फैबाय नालाय नै गाहायनियाबो दशमिकनि आगदानिफ्राय मोनसे फैगोन माने 0 निफ्राय नैबे 2 आ फैबाय आरो अब्लाथाय इयाव पइन्ट गैला आरो मोनसे खोथा 0.4 माने मा इयो 4 आनो आरो 0.2 माने मा 2 आनो एबा 2 जो 4 रानबा बेसे मोनो जों 2 जो 4 खौ रानबाथाय 2 मोनो अब्ला बेसे थागोन 2 मोनगोन आरो माने 0.2 जो 0.4 खौ रानबा बेसे मोनो 2 मोनो बेनिखायनो 0.2 जो 0.4 राननायाव बेसे मोनबाय 2 मोनबाय आरो जों नैबे बेखौ ओमफ्राय नै जे x नि मानखौ जों इयाव फज'दोंना सोरनिफ्राय 3 निफ्राय फज'दोंमोन नालाय नैयाव 3 खौ बाहायना होनानै लिरना दोन 3 खौ बाहायना 3 खौ बाहायना एबार मा थाखो जों नैयाव लिरलायनि गोजौआव आच्छा ब्रेकेटनि बायजोआव मा थाखो 2 थाबाय ब्रेकेट सिङाव मा थाखो 1.3 माइनास 0.3y प्लास थालायबाय 0.5y थालायबाय 0.5y इक्वल 2.3 थाबाय अब्लानिया जों सानजाबना होगोन 2 जो 1.3 सानजाब 2 into 3 6 पॉइंट थाबाय 2 into 1 2 माइनास थाबाय नैबे 0 अच्छा 2 into 3 बेसे 6 पॉइंट थाबाय 2 into 0 0 ओमफ्राय नैबे y थालायबाय प्लास नैबे 0.5y 2.3 एबार जों नायगोन इयाव 2.6 अब्लाथाय इयाव नायबाय जों 0.6y निफ्राय 0.5y बे जुदि थाङोब्लाथाय मा जागोन माने माइनास 0.6 निफ्राय 0.5 बेखौ दानख'नानै हो बेसे थांगोन 0.6 निफ्राय 0.5 खौ जों दानख'ना होबाय आरो माने मोनसे माइनास मोनसे प्लास नालाय देरसिननिफ्राय दुइसिनखौ माइनास खालामनांगौ जों अब्लाथाय 0.6 आ देरसिन नालाय बेनिफ्राय 0.5 दानख'बाय 5 निफ्राय 6 थांबा 1 पॉइंट थाबाय 0 थाबाय थामहिनबा 0.1
0.1 y जागोन आरो माने 0.6 y निफ्राय 0.5 y खौ दानख'ना बाबैसे 0.1 y थागोन नाथाय देरसिननि सिगाङाव मा सिन दंमोन नै इ देरसिनमोन ना नै बेनिख्रुइ अदिके मा सिन दं माइनास दं बेनिखायनो बेयाव माइनास सिनखौ ओजोंहा थाबाय 2.3 नेक्स्ट जोङो माइनास 0.1 y खौ लाखिनाबाय माइनास 0.1 y खौ लाखिबाय अब्लाथाय 2.6 आ जोंहा दानख'य जासिगोन 2.3 ओजा आगदाखै दंखायो 2.6 आ जोंहा दानख'य जाबाय 2.6 ओजा थाबाय माइनास 0.1 y नाय 2.3 निफ्राय 2.6 दानख'नांगौ आरो दा 2.6 आ देरसिन नालाय 2.6 निफ्राय 2.3 दानख'नानै बेसे मोनो नैयाव नायदो आङो 2.6 निफ्राय 2.3 माइनास खालाम बेसे मोनगोन 3 0 अब्लाथाय बेसे मोनो 0.3 मोनो नाथाय याव देरसिन आरो दुइसिनखौ नाय देरसिना नै 2.6 आमोन मा दं सिगाङाव माइनास बेनिखायनो नैबेयाव माइनास फैसिगोन एबार जोङो नेक्स्ट आर नैबे 3 नाम्बारनिखौ आं नैयाव लिरना दोनथ'दो 3 नाम्बार समानथायखौ दानांगोन नालाय आं नैयाव लिरना दोनथ'नि x इक्वल्स टु मा दं इयाव 1.3 माइनास 0.3y डिवाइडेड बाय 0.2 इखौ जों लास्टआव नांगोन नालाय x इक्वल्स टु 1.3 माइनास 0.3y 0.2 3 नाम्बारनिखौ लिरना दोनथ'दो नैबे साइडआव दानांगौ बाहायनो अब्लानिया नैयाव नाय जों y सो दिहुनगोन नालाय y खौ लाखिना होलायदो y खौ लाखिना होबाथाय मा जागोन नैयाव y जो जाय सानजाबना दंमोन माइनास 0.1 माइनास 0.1 ओजानिखौ रानहैबाय सोरखौ माइनास 0.3 खौ रानहैबाय अब्लाथाय बेयाव जोंहा मा थाबाय गोजौ गाहाय माइनास माइनास केन्सेल मा थागो 0.3 बाय 0.1 रानबा बेसे मोनो जों नै 0.3 डिवाइडेड बाय 0.1 इयो दशमिकनिफ्राय आगदानिफ्राय आगसिथिं मोनसे फैबानो दशमिक गैया जागोन ओजा 0 दंखायो दशमिकनि आगसिथिं फैबाथाय 3 आ फैबाय नै 0 दङ दशमिकनि आगसिथिं 1 आ फैबाय लाथिख'जों अब्ला 0.3 माने 3 0.1 माने 1 1 जो 3 खालामबा बेसे 3 थामहिनबा बेसे मोनगोन बिजों बेखौ रानोब्लाथाय जोङो 3 मोनो माने 0.3 डिवाइडेड बाय 0.1 थामहिनबा y इक्वल्स टु बेसे मोनदो जों राननायाव 3 मोनदो थामहिनबा y नि माना 3 जाबाय दा y नि माना 3 जाबायब्लाथाय एबार y नि मानखौ जोङो 3 नाम्बार समानथायाव फज'ना होबानो जोंहा x नि मानाबो ओंखारलांसिगोन आरो एबार दानिया होननानै जोङो फज'ना होगोन दानिया जोंना 3 नाम्बार समानथायाव फज'ना हो 3 नाम्बार समानथायाव मा दंमोन बेखौ आं साइडआव लिरना दोनखादोंमोन नैबेनोमोन x इक्वल्स टु 1.3 minus 0.3y divided by 0.2 1.3 थाबाय minus 0.3 थाबाय into होबाय y नि माना बेसे y नि माना 3 नैयाव 3 होबाय गाहायाव मा दं 0.2 दं एबार जों नायबाय 0.2 थाबाय इयाव दं 1.3 माइनास इखौ सानजाबना हो 3 into 3 जार 9 पॉइंट दङ 3 into 0 0 गाहायाव 0.2 थालायबाय गोजौनिखौ दानख'ना लायदो मा दङ गोजौआव 1.3 निफ्राय 0.9 दानख'नांगौ नैबेयाव दानख'ना नायनि जों 1.3 निफ्राय माइनास खालामबाय 0.9 खौ बेसे थांगोन दाहार लाबबाथाय 13 नि 9 थांबाथाय 4 इयाव 0 थाबाय 0 निफ्राय 0 थांबा 0 बेसे 0.4 मोनगोन एबार नायगोन जों 0.4 खौ 0.2 जों रानबा बेसे मोनो नैबेयाव नायलायनि जों 0.4 0.3 दशमिक दं नालाय दशमिकखौ गैया खालाम अब्ला दशमिकनि आगदानिफ्राय मोनसे बिसान फैबानो गैया जालांगोन 0 जो नैबे 4 आ फैबाय मोनसे बारबाय गोजौना मोनसे दशमिक बारबोदों नालाय गाहायनिया बारबोनो मोनगोन ओजोंहा 0 जो नैबे 3 आ फैबाय 0.4 माने 4 0.3 माने 3 सरि नैबे 2 सोमोन नैबे 0.2 सोमोन बे 3 नङा सरि जेबो गोरोन्थि जालांदोंमोन नैबे मामोन 2 सोमोन आरोना 2 अब्लाथाय नै मा जाबाय 0.4 माने 4 0.2 माने 2 बेसे जाखो 2 जो 4 खौ रानबा बेसे 2 बेनिखायनो जोङो बेसे मोनगोन 0.2 जो 0.4 रानबा बेसे मोनो 2 थामहिनबा x आ बेसे जाबाय x आ जोंना बेसे जाहैबाय 2 जाहैबाय आरो बेनिखायनो x इक्वल्स टु बेसे 2 आरो y खौ बेसे मोन्दोंमोन जों दासो y खौ जोङो दासो बेसे 3 मोन्दोंमोन 3 अब्लाथाय x नि माना 2 y नि माना 3
अब्लाथाय जोंना 4 नाम्बार समानथायाबो बेखौबो जों मावफुंबाय 4 नाम्बारनि जिथु सोंथि दंमोन बेखौ मावफुंबाय आरो बेजों लोगोसे आङो दिनैनि नैबे थाखोखौबो बेखिनियावनो गासैखौबो साबायखर बावनानै दोनथ'बाय गोजोन्थों।